खांख्राय नामायदोंसोलै ओंखारगोन जानो खांख्राय खेला Yon itu, oi, tenas dia yang जमायालाय नो जोङोलै नुवाखै होरो नै जोंहानि खोथियाखौ मैदेरा थांनायनि उनाव फैनानै गालांबाय एसे मोजांलाय जायाखै गाग्लिजोबना गालांबाय नै बेवहाय नै दुम्ब्रु बिफांखौ सेफायलायनानै थांबाय नै आगानफ्रा लोगोफोर नै नायदो नै बोरै गाना गालांखो बैहाय खि दङ हाथिखि नै गानानै खिया गालांबाय बेवहाय माने नस्थ' खालामना गालांदों आरो खोथियाखौनो जायाखै गाग्लिना गालांदों आरोना बिसोर थाबायनायानो गाग्लिनाय जायो बिसोरनिया